बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। पर्न सावथुन खालामनायनि दायाव शिल्पा शेट्टीनि फिसाया पुलिसनि जेयाव। बलिउडनि फावखुंग्रि शिल्पा शेट्टीनि फिसाय आरो फालांगियारि राज कुंद्राया पर्न सावथुन खालामनायनि दायाव पुलिसजों हमजादों। शिल्पा शेट्टीनि फिसाय राज कुंद्राया पर्न सावथुन खालामनायनि दायाव मुंबाइ पुलिस क्राइम ब्रान्चआ हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला राज कुंद्राया गुबुन हादरनि एपआव पर्न सावथुनफोरखौ पस्ट खालामबोदों। बेल' नङा, राज कुंद्राया पर्न सावथुननि शुटिं खालामनानै मुंबाइनिफ्राय इउके हादरनि एप खुलिनानै पर्न सावथुनखौ आपल'ड खालामनो थाखाय दैथायहरोमोन। मख'नो गोनांदि राज कुंद्राजों लोगोसे बे दायनि थाखाय मुंबाइ पुलिसनि क्राइम ब्रान्चआ हेफाजाबगिरि रियान थ्रुप मुंनि सुबुंखौ हमदों। मुंबाइ पुलिसआ राज कुंद्रानि प्रपार्टि मालाद सोनाबनि गंसे बांलानिफ्राय सिग्रोमनानै पर्न सावथुननि शुटिं खालामबाय थानाय समावनो सानैसो सुबुंखौ हमनो हादों। दिनै मुंबाइ बिजिरसालियाव लाबोनाय जागोन राज कुंद्रा आरो रियान थ्रुप सानैखौबो। नैथियाव दङ। कामरुपाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाया जालाङो। बिफाया गावनि असे फिसाज्लाखौ बुथारदों। बे जाथाया जादों कामरुपनि पलासबारियाव। बिफाया त्रिशुलखौ लानानै फिसाज्लाखौ गाग्लोबो। लोगो लोगो फिसाज्लाया हायाव गोग्लैयो। बे जाथायनि दसे उनाव बिजयनगर पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै जोखोम जानाय फिसाज्लाखौ मिर्जानि देहा फाहामसालियाव लाना थाङोब्लाबो थैबाय होननानै मिथिनो मोनो। दायनिगिरि बिफाया गावखौनो गथायो पुलिस आउटपस्टआव। थामथियाव दङ। पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह पानेश्वरा बुंदों, एनएलएफपिनि गाहाय एम बाथाखौ नागिरनाया सोलिगासिनो दं। माहारियारि नायबिजिरसं एजेन्सि सुंद'यै एनआइएआ एनएलएफपिनि गाहाय एम बाथाखौ जायफोरा दिन्थिनो हागोन बिनो नोगोद 10 लाख रां बान्था होनाय जागोन होनना फोसावनायनि उनाव पुलिस आरो रौनिया हानजाया एनएलएफपिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ गोख्रों संदानगासिनो दङ होनना फोरमायदों क'क्राझार पुलिसआ। मैया समबाराव क'क्राझार प्लेनेटरियामाव पुलिस बिफाननि बानजायनायाव बर' लाइमोनफोरखौ पुलिस आरो रौनिया लोगोसे पेरामिलिटारियाव थिसननाय आगु फोरोंथाय मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह पानेश्वरा बुंथियो दि गोदानै जोनोम मोननाय हाथियार लानानै सोमावसारग्रा हानजा एनएलएफपिनि दैदेनगिरि एम बाथाखौ गोख्रों नायबिजिरगासिनो दं होनना बुंथियो। ब्रैथियाव दङ। कंग्रेस एमएलएनि रैखाथि जवाननि सायाव नाक्सालिनि गाग्लोबनाय, सासे जवाननि जिउ खहा। छत्तीसगढ़आव कंग्रेस दोलोनि एमएलए चन्दन काश्यपनि रैखाथि जवाननि सायाव नाक्सालि उदखारिनि गाग्लोबनाय, जेराव सासे जवाननि जिउ खहा जानानै थांदों। कंग्रेस एमएलएआ दिनै फुंनि समावनो नरयनपुरनि उबुजमार ओनसोलाव सौहैदोंमोन। बिथांनि रैखाथिनि थाखाय जवाना सिग्रोमनाय हाबाफारिबो लानानै मुखुब दंमोन। मख'नो गोनांदि जवाननि सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो नाक्सालि उदखारिफोरा आइटिबिपि जवाननि सायाव गुलि गावग्लोबनानै गाग्लोबनो हमो। जाउनाव सासे जवाननि जिउ खहा जानायजों लोगोसे सानै जवाना गोब्राबै जोखोम जानो गोनां जायो। जोखोम जानाय सानै जवानखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थिसननाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला हाग्रा ओनसोलनि सुबिदा लानानै उदखारि नाक्सालिफोरा खारखोमानो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।